खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि थामहिनबा एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मोनसे दुखुनांथाव बाथ्रा पस्ट खालामदों। बिथाङा मैया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायथिदों दि बिथाङा ओरैबायदि लिरनानै पस्ट खालामदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला गाबोन आसाम केबिनेटआव आरो समफोर आसाम आयेन आफादनि जथुम्मायाव मरान मटक बोखावजायै गवालपारा जिल्लानि कच राजबंशीखौ गोदानै एसटि थिसननायनि सायाव पजिटिभ रिकमेन्डेसन होनायनि लाहार फाहार खालामगासिनो। बोखावजायै गवालपारा जिल्लानि कच राजबंशी होननानै बुङोब्ला क'क्राझार आरो चिरां जिल्ला बे मोननैबो बिटिसि बा बिटिआरनि जिल्ला। अब्ला द'थि फारिलाइनि गोहो आरो मोनथायखौ बिथांमोनाबो मोननो हागोन। एसेबां होप्तासेयावबो बेबादि जामारोब्ला मुंख्लंनि थैनि बेसेनजों सोरजिजानाय जोंनि द'थि फारिलाइनि राजखान्थियारि आरो संबिजिरारि मोनथाया थागोन ना? खौसेथिनि आंखालानो जों बयनिबो देरसिन लोरबांथि। बेबायदि जामारोब्ला आलादा रायजोनि थाखाय जानजि खाफ्रानायानो साबसिनसै। बायदि राहाजों नारसिननायनि उनाव माबाफोर सोलाय सोल' जायोब्ला खाफालनिसो बाथ्रासै। बेबादि पस्ट खालामदों दिपेन बर'। बिथाङा बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला बर'फ्रा फिन आरोबाव आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारफिननांगोन नामा? मख'नो गोनांदि आसामनि मोनद' जौगानाय हारि फारियै मरान मटक चुटिया कच राजबंशी आरो आदिबासीफोरा दाबिबाय थानाय एसटिनि थामोनदाखौ मोनमारसिगोन। बेखौ लानानै दासान्दि गोबां ट्राइबेल माहारिनि आफादफोरा सावरायगासिनो थानायनि गेजेरावबो सोरखारनि हेंथायै सोमावसारबाय थानायनि गेजेरावबो बिथांमोना एसटिनि थामोनथाखौ मोननो थांगासिनो। थारैनो आसाम सोरखार आरो लोगोसे भारत सोरखार जथायै मोनद' हारिनो एसटिखौ होमारनाय जायोब्ला दावहा नांनोबो रेडि जादों माखासे ट्राइबेल माहारिनि आफादफोरा, जेराव मिसिं अट'नमास थामहिनबा मेसिंनि माखासे फरायसा आफादफोरा गोख्रोङै हस्रिखावनायाव बेफोरबायदि बाथ्रा बुंदों, जेराव एसटिनि थामोनथाखौ होमारनाय जायोब्ला जोङो दावहा नांनोबो थियारि होननानै बिथांमोना दाबि खालामदों। गिबि मन्थ्रिया बुंनाय बायदियै दिनै 26 नभेम्बर खालाराव एसटिनि बेलायाव मोजां खौरां फोसावगोन। मोनद' हारिनो एसटि होनायनि बेलायाव बे समाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया माखासे गोनांथार बाथ्राखौ बुंथिदों। हाग्रामा महिलारिया बुंनाय बायदिब्ला थाखानाय एसटिफोरा थामहिनबा बर'जों लोगोसे मिसिं राभा कार्बि गासिबो खहा जायै बादियैसो खालामनानै एसटिखौ होगोन। नोंथांमोना बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बुंनाय बाथ्रानि सायाव मा बाथ्रा बुंनो सानगोन? थारैनो मोनद' हारिनो एसटिनि स्टेटासखौ होमारनाय जायोब्ला थाखानाय एसटि थाखानाय ट्राइबेल माहारिफ्रा खहा जामारनाय नङा होननानै नोंथांमोना सानोना? मोनसे बाथ्राखौ मख'नो गोनां जायोदि जाय बाथ्राया बांसिनै गादबजानायनि इसाराखौ होननानै बुंनांगोन, एबा जाय बाथ्राया गादबजानायनि इसारा, जेराव मोनद' हारिया एसटिखौ मोनमारोब्ला थाखानाय 6 सिडुल ओनसोलाव बिथांमोना थाफैनो खाबु मोनगोन। बेनि अनगायैबो साख्रि बाख्रिनि बेलायाव आसाम सरकारनिफ्राय फैखानाय एसटिनि गासिबो बिथांमोना थामोनथाखौ सिख'गोन। नोंथांमोना मानगोनां हाग्रामा महिलारि बुंनाय बाथ्रानि सायाव मा बाथ्रा बुंनो सानो? बिकेडब्लिउएसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीजों लोगोसे बिकेडब्लिउएसिनि दैदेनगिरिफ्रा मैया बिटिसि सेक्रेटारियेट आरो बिटिसिनि खुंगिरि हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनानै बिटिसिनि बायजोनि बर'फोरनि मोनजिथाम जेंनाफोरखौ लानानै सावरायदों। मैयानि सावरायलायनायनि गुबै आयदाफोरा जादों: सेथियावनो दङ बर' गामिफोरखौ आबुं फोसावनाय, बियाब दानाय आरो बिकेडब्लिउएसिनि बिसायख'थिखौ थाबैनो खुंना होनाय। नैथियाव दङ कार्बि आंलं आरो दिमा हासाव जिल्लायाव रायजो जाबोनाय सुबुं एबा बर' सुबुंफोरनो हाजोआरि ट्राइबेलनि गनायथि होनाय। थामथियाव बिकेडब्लिउएसिनि जर'खा रां बावजा थामहिनबा स्पेशेल डेभेलपमेन्ट पेकेज होनाय। ब्रैथियाव दङ बिटिआरनि बायजोआव टेट आनजाद उथ्रिसारना थानाय बर' बिजाथिफोरनो जर'खा थिसनथाइ होनाय हाबाफारि आरो बर' मिडियाम भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनाय। बाथियाव दङ नागा रेजिमेन्ट सारियाव भारतारि रौनिया हानजायाव बर' रेजिमेन्ट दानाय। आरो द'थियाव बिटिआरआव सोसनजायै बिश्वनाथ आरो सनितपुरनि बर' गामिफोरखौ बिकेडब्लिउएसिआव सोसननायजों लोगोसे खोला कामरुप आरो गवालपारानि बर' गामिफोरखौ बिकेडब्लिउएसिआव सोसननाय आरो बायदि बायदि जेंनाफोरखौ लानानै सावरायदों। उदालगुरि जिल्लायाव लामा जाब्रबथायाव जिउ गोमानांनाय सुबुंफोरनि अनजिमाया साननो गोनां आयदा जानानै फैदों। जिल्लायाव थांनाय सानखालि एबा 2025 मायथाइसिम उदालगुरि जिल्लायाव लामा जाब्रबथायाव सा 110 सुबुंफोरनि जिउ खहा जादों, जेराव सा 135 सुबुंफ्रा जोखोम जादों।
बेखौ लानानै मैया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों जिल्लानि सिनियर पुलिस एसपि पद्मनाथ बर'आ बिथाङा बुंनाय बायदिब्ला बेफोर जाब्रबथायफोरनि गेजेराव बांसिन मटर साइकेलजों जानायनि लोब्बा दं। बेफोर गिलुबालु जाथायफोरा जादों मानोना बाइक सालायनाय समाव सालायगिरिफ्रा हेलमेट गानालासे सालायदोंमोन। बे बेलायाव उदालगुरि जिल्लानि पुलिसा हेलमेट गानै एबा हेलमेट गैयै ड्राइभार आरो मावख'गिरि एबा गाखोगिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लागोन। बेजों लोगोसे जिल्लानि मोनफ्रोमबो पुलिस थानाफोराव ड्राग्स लानानै गारि सालायगिरिफोरनि हेंथायैबो गोख्रों राहा लानो थाखाय बिथोन होनाय जादों। फैगौ 10 आरो 15 साननि गेजेराव उदालगुरि जिल्लानि फरायसालि आरो फरायसालिमाफोराव बे आयदानि सायाव सांग्रांथि हाबाफारि लानाय जागोन होननानै बिथाङा बुंदों। बेनि उनाव पुलिसा लामाफोराव गोख्रों राहा लागोन। बिबानगिरिफ्रा बुंदों दि जुदि सोरबाफोर आयेनखौ सिमफायो अब्ला बिनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन। मैया बिधानसभानि गोजां बोथोरनि गिबि जथुमाव जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि केसखौ लानानै सदनाव दुंहाव थासारि सोमजिहोनाय समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 1983 मायथाइनि जाथायनि सायाव मेहता कमिसननि रिपर्टखौ थामहिनबा कमिसननि नायबिजिरनायनि रिपर्टखौ मंगलबारखालि हाउसआव गथायदों। 1983 मायथाइनि सायाव मित्तर कमिसन आरो मेहता कमिसन मोन्नैनिबो रिपर्टखौ हाउसआव गथायनायनि थिरांथाखौ केबिनेटआव लानाय जादोंमोन। मंगलबारखालि 1983 मायथाइनिफ्राय मित्तर कमिसन आरो मेहता कमिसन बायदि कमिटिफोरनि रिपर्टजों लोगोसे जुबिन गार्गनि दैदेननाय कमिटिखौ रिपर्टखौ सदनाव गनायथि होदोंमोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 1983 मायथाइनि डिप्युटि कमिसनार आरो कमिटिफोरनि रिपर्टफोरखौ समबारखालि सदनाव गथायनो थिरांथा लादोंमोन। मित्तर आरो मेहता कमिसननि रिपर्टफोरखौ गेजेराव राननानै रबिबारखालिनि केबिनेटनि गिबि जथुमाव गिबि मन्थ्रिया बुंनाय बायदिब्ला 1983 मायथाइयाव आसामाव नेलि बुथारनायजों लोगोसे गासै हिंसायारि जाथायफोरखौ खबर खालामनो थाखाय त्रिभुबाद प्रसाद तिवारी कमिसनखौ दानाय जादोंमोन। आरो गिबि मन्थ्रिया बिधानसभायाव बुंथिदों दि जुबिन गार्गनि बुथारनाय जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ गोसो गोरबोजों खालामनाय जागोन होननानै गावनि खोथा होनानै गिबि मन्थ्रिया बुंदों। बे जाथायनिफ्राय रावबो बारग'नो हाया। 8 दिसेम्बर खालि अजद होनायनि उनावनो जुबिनजों सोमोन्दो थानाय गुबुन गुबुन आयदाफोरखौ नायबिजिरनाय जागोन। एसेम्ब्लियाव जुबिन गार्गखौ भारत रत्न बान्था होनायनि थांखि दं होननानै मख'दों। जुबिनखौ बुथारबाय होननानै बिधानसभाया फिन आरोबाव दुखु फोरमायदों। गिबि नायबिजिरनायाव बे खौराङा सोराङाव फैदों दि जेराव जुबिनखौ रांनि थाखायनो बुथारदोंमोन। बे बुथारनायाव लोब्बा थानाय सुबुंफोरनि गेजेराव माखासे सुबुंफोरा दासिमबो जोबथेसालियावनो दं। गिबि मन्थ्रिनि फिननायखौ लानानै बेरेखा हान्जाया गोजोननाय मोनाखै, जेराव उकिल गगैआ गिबि मन्थ्रिनि हेंथायै बाथ्रा बुंथिदोंमोन। बेखौ हेंथा खालामनानै बेरेखा हान्जानि दैदेनगिरि देबब्रत सइकियाआबो आयेन आफादनिफ्राय ओंखारलांदोंमोन। गिबि मन्थ्रिनि बिबुंथिनि उनाव आखाय होनायनि थाखाय उकिल गगैखौ बिधानसभानिफ्राय सासपेन्ड खालामनायबो जादोंमोन। अय'ध्यानि राम मन्दिरनि थिखिनियाव फिरफिला बिरहोनाय जादों। बे गेरुवा फिरफिलाया थानसालि लुबाय थानाय समनि आबुं जानायनि नेरसोन। हादोरनि गाहाय मन्थ्रिया बे फिरफिलाखौ दिखाङो आरो मंगलबारखालि गोथार राम मन्दिराव फुंबिलियाव आरज गाबनाय हाबाफारिनि गेजेरजों बिथाङा बेखेवो। मख'नो गोनांदि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ मावख'निफ्राय फोसावनाय मोनसे बिबुंथिनि बायदिब्ला 10 फुट गोजौ आरो 20 फुट गोलाव बे 3 खनायारि फिरफिलायाव इसोरनि रामनि महिमा आरो पराक्रमनि नेरसोन महरै ओंखारनाय साननि सावगारिखौ नुनो मोननाय जादों। फिरफिलायाव अमनि नेरसोन आरो गंसे कान्चन बिफांखौबो दिन्थिनाय जादों। फिरफिलाखौ दोरोङारि नागरानि बुमिनसारारि रोखोमाव बानायनाय जादों। फिरफिला दिखांनायनि सिगां गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ भगवान रामनि जोनोम थावनिनि थाग्रा खुलियाव थानाय सप्त मन्दिराव आरज गाबदों। बेनि अनगायैबो गाहाय मन्थ्रि सफैनाय लोगो लोगो आइजोफोर आरो सेंग्रा सिख्लाफोरा लामाफोराव सारि जानानै बिबारनि बारिजों बिथांखौ बरायदों। बेनि अनगायैबो गोबां सुबुंफोरा बिथांखौ बरायनो थाखाय सिगांबोदोंमोन। बिहारनि रेभिनिउ बिफाननि सासे मावख'गिरिया मोनथाम मासियाव आयेन बेरेखा धोन बुथुमनायनि अजदजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। पुलिसआ औरंगाबाद जिल्लानि खाजोना मावख'गिरि अनिल कुमार आजादनि न'निफ्राय मोनब्रै सम्पति सिग्रोमनानै 19.43 कौटि रांनि सम्पतिखौ जब्द खालामनो हादों। रेभिनिउ अफिसारनि मुङाव गंथाम बेंक लकार, गहेनाफोर आरो गोबां सोंथि खालामजाथाव फोरमान बिलाइफोरखौबो मोननो हादों आरो बिथांनि जोबोद खम समनि गेजेरावनो गोदान हा बायनायनि रेकर्डफोरखौबो मोननो हादों। रेभिनिउ अफिसारजों सोमोन्दो थानाय पाटना, जहानाबाद आरो औरंगाबादनि मोनब्रै जायगानिफ्राय बोखांनो हानाय रांखौ साननो थाखाय पुलिसआ मेसिन बाहायनो गोनां जादोंमोन आरो गासै 19.43 कौटि रांखौ जब्द खालामनो हायो।
मैयानिफ्राय सोलिबाय थानाय अपारेशनाव अनिल कुमारनि गोबां आयेन बेरेखा सम्पथिफोरनि सोमोन्दै खौरांखौ सिगाङावनो मोननाय जादोंमोन। माखासे समनि थाखाय औरंगाबादाव थिसनजानाय अनिल कुमारा दान मोननैनि उनाव आजिरा लानांगौमोन, नाथाय बिथाङा पुलिसनि जेयाव गोग्लैयो। इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ आसाम थामहिनबा आल्फानि गाहाय कामान्डार परेश बरुवानि खाथि लोगो महरै मिथिजानाय एबा सोमोन्दो गोनां अरुणोदय दहतीया गावनि बडिगार्डजों लोगोसे रबिबाराव गावखौ गथायदों, जेराव सारेन्डार जायो। आजादनि मेजर जेनेरेल अरुणोदयआ असमजों सोमोन्दो थानायनि उनाव बिथाङा बुंदों दि साथाम लाइमोनफ्रा आल्फा आजादाव बाहागो लानो थांगासिनो दंमोन। अरुणाचल प्रदेशनि खरसाङाव हादोरसानि बायजोआव खामानि मावबाय थानाय केडारफोरनि साथाम लाइमोनफोरखौ पुलिसआ हमनो हायो। हमजानाय सेंग्राफोरखौ क'वापटारनि मैथं गामिनि नप्तम वालारि, जयन्त कनवार, मनजित नियक होनना सिनायथि मोनदों। सन्देह खालामनाय बायदिब्ला बे लाइमोनफ्रा आल्फा आजादनि अरुणोदयखौ आसामाव गथायनायनि सिगां सोमोन्दो लाखिदोंमोन। मिरु बाथौ थानसालि गुवाहाटी बाथौफुरियाव बिजनी जिल्लानि 150नि बांसिन बाथौसाफोर एबा सिबियारिफ्रा आरज गाबदों। मंगलबार बारियाव मिरु बाथौ थानसालि गुवाहाटी बाथौफुरियाव बिजनी जिल्लानि सा 150निबो बांसिन बाथौसाफोरा आरज गाबफैदों। बोसोन बिबुंथि लाखिदोंमोन गाहाय नेहाथारि गणेश दैमारी, लोगो आफादगिरि मोनारोम बर', गाहाय नेहाथारि काशिनाथ सोरगियारि, धीरेन बसुमतारी, गौथुमारि नेहाथारि बिथां आरो नेहाथारि गपी सोरगियारि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। मंगलबारनि फुंबिलियाव दुखुनांथाव जाथाय जादों। तिनिसुकियानि मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव माकुमनि 37 नं नेशनेल हाइवेआव दिनै फुंबिलि 5 रिंगासो समाव गंसे एम्बुलेन्स आरो मोनानि बासनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावलायनाय जाहोनाव जाब्रबथाय जानानै गोग्लैयो, जायनि जाहोनाव एम्बुलेन्सआव थानाय गोबां सुबुंफोरा जोखोम जायो आरो सानै सुबुङा गुबुन सासे सुबुङा तिनिसुकिया मेडिकेल कलेज हस्पिटालाव जिउ गोमादों होनना मिथिहोदों। बे जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंफोरनि गेजेराव फारियै पाबलय कुमार छेत्री, मिन्सु बयान आरो गबिन बयान होनना सिनायथि होदों। जायगानि सुबुंफोरनि गोख्रैनो माखासे जोखोम जानाय सुबुंफोरखौ राहा लानायनि गेजेरजों गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरखौ थाबैनो फाहामथाय होनो थाखाय तिनिसुकिया मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होनना सुलुङाव फोरमायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुन
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।